मा बिखायै बावगारगोन गावनि आंगो फिसायखौ। मुंख्लं फिसायखौ गोसोखांनानै रुखु रुखु गाबदों सासे बर' आइजोआ। हारिनि थाखाय जिउ बावलांबाय दावहारु बिदिरथुङा। नाथाय दुखुनि खौरां मुंख्लं नखरा सोरखारनि जेबो अनसुंथाइ मोनाखै आरो रावबो खौरां लायाखै। जों दा जेबो मोननो हाथ'वाखै आरो दासिमबो जोंखौ खबर लानाय जेबो गैथ'वा। थांनाय मुंख्लं सानाव आखायाव बिबार लानानै गाबै गाबै दावहारु फिसायखौ गोसोखांदों बिदिरथुंनि आंगो अनसुलि बिसिया। हारिनि थाखाय गावनि जिउखौ बाउसोमनानै मुंख्लं जालांनाय दावहारु बिदिरथुङा गावनि अनसुलि बिसिनि सिमांखौ आद्रा खालामलांबाय। दिनै गोलाव सम बर' हारिखौ रैखाथि होबोनो आरो बुहुमाव बर' हारिनि सिनायथिखौ गेरेमसा हारि महरै दानो थाखाय आखायाव हाथियार लानानै दावहा नांनाय समाव गिबि मुंख्लं बांबुरगोरा बिथांनि मुंख्लं सानजों लोब्बा लाखिनानै मैया आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव मुंख्लं सान फालिनाय जादों। उदालगुरियाव खुंनाय मोनसे मुंख्लं सान फालिनाय हाबाफारियाव बिटिआर गोरोबथानि उनाव दावहारु एबा NDB-D हान्जानि गाहाय नेहाथारि बिदिरथुं बिथाङा मुंख्लं जादोंमोन। मैया बिथांनि बिसिया बिथांखौ गोसोखांनानै गाबै गाबै बिबार बावो। खुलुमबाय नोंथांमोननिसिम गासै मुंख्लं नखरफोरनिसिमबो गिबियावनो आं खुलुमनाय सिबिनाय जासिहरबाय आरो गासै बिग्रायारि बिथांमोननिसिमबो साबायखर बावबाय। जोंनि फिसायनि मुङाव बा मुंख्लं नखरनि मुङाव बेबायदि 34थि मुंख्लं सान फालिनायाव आं जोबोद खुसि मोनदों। आंनि मुङा सम्पा बसुमतारी। आं बिदिरथुं सारनि बिसि। 2020नि बिटिआर सुक्तिनि उनाव आंनि फिसाया बिटिआर सुक्ति लायखांनायनि उनाव गोमोरलांबाय। बेनिफ्राय माखासे खस्थ' खालामदोंमोन, लोगोफोरजों लोगोसे नाजादोंमोन। आंबो गासै बिथांनि नाजानायाव गोबां हेल्प होनो मोनदों, खस्थ' मोनफादों आरो जों दा खावलायो गासैबो नखरखौ जाहाथे इसोरनिसिम बा गथायनायजों लोगोसे रायजो राजानोबो जोंखौ जाहाथे हेल्प होयो, मुंख्लं नखरफोरखौ अरायबो नायहरो बा गासै बिग्रायारि लोगोफोरखौबो जाखिनि मोननांगौ मोन्थाय बेफोरखौ आं मोननायखौ लुबैयो। बेनिफ्राय आं जेसेबांखि गिदिर गोलाव थाया मानो अनलायनानै बा जेसेबांखि बिग्रायारि जेसेबां दोलो गावस्राया मानो ज' जालायनानै नाजानांगौ। खौसेयै नाजायोब्लासो जों साक्सेसखौ मोनगोन आरो एना एनि सानलायनो नाङा, मोननाय मोनैखौ सानबाय थानाङा। जिखिनि आगबारायनो गोनां दं बेयावबो नोंसोरो आगबारिनो नांगोन, मोनसेखौल' लामा नायनाङा। बेनिफ्राय आं बुंगोन जोंहा गथ' गथाय दङ, जिहेथु फरायहोनायनि खोथा दं। जिखिनि आधा नाजालांबाय बेखिनि नाजानायाव जों बेखौ बावगारथ'नानै फैगोनखौ जों फिसा फिसौखौ माबोरैहाय डेभेलप खालामनो हागोन बा गोरों गोरा मालायजों लोगोसे बेखौ आं मोजां लामाखौ हेल्प होजानो लुबैयो आरो आं सरकारनिफ्रायबो। आरो जिखिनि जोंनि मुंख्लं नखरफोरनो जाखिनि मोननांगौ 5 लाख खरै जिखिनि बुंदोंमोन बेखौ होयोब्ला जों थोजासे गोजोननाय बा मुंख्लं बिथांमोनाबो खुसि मोननो हागौ। बेजों लोगोसे आं बेखौनो खावलायो गासै मोजाङै था, गासिबो रायजो राजाफ्राबो अनलायनानै माव। जोंनि बर' हारिनि हिसाबै जिहेथु हारिखौ खौसे खालामनायनि बेलायावनो जिउ गारबाय जेला बिथांमोननि मान सन्मानखौ लाखिनो नाजाथों। गासिबो बिग्रायारि बिथांमोनाबो गेदेर गोलावफ्राबो गासिबो हेल्प होलायनानै अनसायथों, रायजो राजाखौबो अनसायथों, मुंख्लं नखर अनसायथों बा इयुन जोलैफोरखौ माखासे बोसोन होनायजों लोगोसे आगबारायनो चान्स होथों। आंथ' दासिम आं दिनै फार्स्ट बेबायदि ओमफ्राय खोनाबायल' थादोंमोन। लिस्टआव दङ गैया आं जेबो मिथिया, ओरैनो लिस्टखौ हरदों। दाथ' जों मोनफुंथ'वाखै रावबो, मोनदोंखौल' खोनादों। बेसेबां मोनदों आं जेबो मिथिया। दा नै सारमोना जि बुंदों बेयाव एसे खोनाबाय। बेनिफ्राय जों दा जेबो मोननो हाथ'वाखै आरो दासिमबो जोंखौ खबर लानाय जेबो गैथ'वा। जेबो गैथ'वा, दासिम जेबो गैथ'वा आरो रावबो खबर लाथ'वाखै। NDB-नि दैदेनगिरि बिथांमोना माखासे रुलिंआव दङ आरो दानि सरकार जि जोंनि बर'नि सरकार बिटिआर सरकारनिफ्राय जे खौरां लानाय माबाफोर जि नोंथांमोननि न'आव दावबायदों नामा सोरबाफोर दासिम?
दासिम गैथ'वा रावबो थाङाखै आंनि फिसाया 2020नि बिटिआर सुक्तिनि उनाव एप्रिलनि 20 थारिखआव गोमालांदोंमोन बिखालि थांदोंमोन बेनि बादै दिनैसिम रावबो थाङाखै